खुलुमबाय लोगोफोर ओमफ्राय आंनि समायग्रा इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि बुगालाय लेमखौ लानाय गोसो गोरबोनिफ्राय नैबे आंनि बारिनिफ्राय स्राय बरायहरलायबाय आरोखि लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो हेपि निउ इयार ओमफ्राय हेपि निउ इयारनिलाय माथो मा कन्टेन्ट लाबोनो ओरैनो नोंथांमोननिसिम मा होनो ओरैनो दसेल' ब्लग लानानै फैलायबाय आरो ओमफ्राय जेबो आंनिया माबा मा होनोमोनलाय मावनाय दांनाय बेफोरबायदि देखायनाय बेफोरबायदिनि जेबो ब्लग नङा लोगोफोर ओमफ्राय आं अमा आदार होनायावनो गोसोखांनानै नोंथांमोनखौ बयखौबो हेपि निउ इयार होनसै ओमफ्राय गोजां बोथोराथ' रायलायनायानो जालाय नंला गोजाम बोसोराथ' बयनियाबो नांलाय खमलाय बुलाय सोलाय संसारनि माइहा थांबाय ओमफ्राय गोदान बोसोराबो बिदिनो थांथोंसै आरो जाहाथे बयनिबो संसाराव मोजां जायो मा होनोमोनलाय बयबो मोजां गोदान मिजिं गोदान साननाय हनाय लानानै मोजां बयबो दावगालांनो हायो ओमफ्राय आंनि जा खामानि लानाय जा थांखि लानाय बेफोर थांखिफ्रा गोदान बोसोराव जाहाथे आंनि थांखियाबो मोजां जाफुङो नोंथांमोनहाबो अरायबो बोर सारस्रि हरदो लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोननि थांखियाबो जाफुंनोसै मा सानदों मा मादों आंनि थांखियालाय बिमा बुरैनि थांखियालाय माथो जाबावनो जेब्लायबो मावनानै दांनानै मोजां मोनजालांथों फिसा फिसौजों अरायबो अनलायनानै थानो हालांथों फिसा फिसौ बिसि फिसाय अनलायनानै संसार जानो हालांथों ओमफ्राय मा होनो जा खामानि थांखि लानाय बेफोर मोजां जाफुंथों आरो आंनि बिमा बुरैनि थांखिया आरो ओमफ्राय आरोलाय माथो बेलेग थांखि थानोना संसाराव मा होनोमोनलाय हौवा हिन्जाव बिसि फिसा खुसिबानो बास गोजोननाय आरो हौवाजों हिन्जावजों खोथा बाथ्रा मिलायबानो संसारानो ओरैबायदि समायना जाखायो लोगोफोर मा होनो थाखा फैसानिल' खोथा नङा हाजारखि थाखा फैसायानो थाथों मानो मा होनोमोनलाय संसाराव गोजोननाय गैयाबा थाखा फैसाजों रावखौबो गोजोन होनो हाया बेनो आरो लोगोफोर ओमफ्राय आं भिडिअखौ बारा गोलावबो खालामा ओमफ्राय भिडिअखौ एसेयावनो फोजोबनायबो जाबाय लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अननानै लाइक खालामदो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो लोगोफोर ओमफ्राय आंहाथ' बारा बेफोरबायदि बुंलाबाय थानायनि हुदाबो गैया ओमफ्राय आं दा बारियाव थानानैसो दं आरो ओमफ्राय आंनाथ' मा होनोमोनलाय स्वामिया मा होनो बेफोरबायदि भिडिअफ्राव बाराद्राय ओंखारनो बायो ओमफ्राय निउ इयारावनो एसे जोंहा मा होनोमोनलाय न'आवनो पार्टि फिसा जाबाय आरो बोराय बुरै बेदरखौलाय सानफ्रामबो जाखायोना लोगोफोर ओमफ्राय ओरैनो मा होनोमोनलाय बेदर जाबाय ओमफ्राय नै आंना सय सम्पथिफ्रा बोरमा माथामाबो आंनिनो लोगोफोर नै बे मासे मानै माथाम बे बोरमा माथामाबो आंनिनो ओमफ्राय नै ओरै दङ आंहा अमा मासे आयौ फाग्ला नै मानो सौखो आंखौलाय आंनिनो बेबो मोसौआ ओमफ्राय नै अमाया आंना आदार जागासिनो अमा आदार होनायावनो नोंथांमोनजों दसे नुजाफैनोसैलाय होननानै गोसोखांब्रबनानै बानायनाय जाबाय आरो निउ इयारनिबो जेबो माबा बुंनाय जाथाराखैना ओमफ्राय आङो ब्लग भिडिअखौनो लाबोनो हायाखै मानो होनोब्ला आं दाख्लै बिराद खर' सानानै दंमोन दासान्दि दाख्लैनिफ्रायनो मा जागासिनो देहायानो सुग गैया जागासिनो लोगोफोर मानोबा गगा मोननायानो मोजां हामनो रोङाखै आरो ओमफ्राय अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय बायबायसै जेसेनो बुङो एसेनो लावलाङो आरो बाथ्राया नै लोगोफोर आंनि अमाया बैयाव माथाम दङ माथाम आरो मासे मानै ओरै मासे बेयाव मासेखौ आगारदों आङो नैबेयाव मानै बे बोरमाया आंनि नङा नैबे मोसौआ आंनि आरो अमा आदार जमदों अमा आदार जानो लुबैदों बियो नो जादो नो जादो आव सायोब्रा एसे आयौ सिं मोनलाय माथो सायानानै थगायथारबायहाय डाक्टार आंखौ थगायथारदों डाक्टार आंखौ इनि बारा गैया सुगारा इसेबां दं कारेन्टआनो दं बेमार गैया ओमफ्राय बेसेबां लायो होनदों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गाज्रि मोननांला मा होनोमोनलाय आङो नैबे बेवाइया सुगार नायजादोंमोन बेवाइनाव सुगार दं नालाय ओमफ्राय बिथाङा नायजानायावनो आंबो नायजानोसै होननानै आंबो नायनाय जादों आरो लोगोफोर भिडिअखौ बायबाय होननानै बुंबाबो जोबनानै थाङा जे आरो बे बेवाइनाव सुगार दं नालाय बे सुगार नायनायावनो आंबो नायजाफाबाय